नै नायना ला आसामनि दङ गुवाहाटी साइडनि ओमफ्राय ओरैहाय उरिष्यानि दङ बेंगलनि दङ बहुत गोजान गोजाननि दङ जोंनि आसामनिबो दङ कलेज नामा जाबाय कालिन्जार KIT कलेज ओरैनो जाब जुब फिसा फिसौ ओरैनो बे कम्पानियाव थायो आं बिदिनो मावलाबायनानै माबा मोनसे फिसा जब मावो आरो दा लोगोफोरनो आं देखायहरनो नागिरदों सोरबाफोर जोंनि आसामनिफ्रायबो सुबिदा मोनोबा फरायफैनो हागोन नै कलेजआ बिराद स्ट्रं 4 फ्ल'रसिम दं आरो बे ओरैनो गोलावथार बे AC ब्लक ओमफ्राय नैबे जाबाय सेन्टार ब्लक बै जाबाय वेस्ट ब्लक होनना बुङो ओरैनो नाय लोगोफोर सिङाव हाबफैबा मोजां नुगोन आरो मोजांबो नांगोन फरायनोबो ओरैनो मोजां मोजां गियान होयो जोंनि बे कलेजाव ओमफ्राय आं ओरै ससे थांनि आइडिया लेब दङ ओरैहाय आग्रि लेब आइडिया लेब ओरैनो गोजाननिफ्राय देखायहरनोसै आं खाथियाव थांनो टाइम मोना दिनै बाराबो टाइम मोनाखै बेनो आरो जोंनि कलेजआ बे जाबाय गारि पार्किं ओरै गारि दोनो लोगोफोर ओरै हाबफैबाय बै नुहुरनाया जाबाय आग्रि लेब होनना बुङो बेखौ नैबे जाहैबाय आइडिया लेब नैबे बे जाबाय आइडिया लेब बेनिफ्राय आं दा ओरै थांफिनसै आं गेटखौ देखायनो नंदोंमोन लोगोफोर हास्लाबासै मानो होनबा आं गोसो सानदोंमोन आं दिनै बानाया होननानै खिन्थु दा ओरैनो टाइम मोननायखाय बानायनाय जाहैबाय आरो ओरैनो लोगोफोरनो देखायहरनो होननानै नाहर लोगोफोर दा 8टानिफ्राय 8:30निफ्राय एग्जाम दं दिनैनिफ्राय स्टार्ट नांबाय एग्जामा आं दा सेन्टार ब्लकआव थांगासिनो दङ बेनिफ्राय नै बे जाबाय पदमफुल गुफुर जाथि नै बेयो लोगोफोर बेखौ जोंनो गायदोंमोन दा मोजां थांबाय नै लोगोफोर सिङाव बेनो सेन्टार ब्लकआ बेयाव एडमिसन लाग्राफोर थायो आरो ना ओमफ्राय नैबेयाव बाय'मेडिकेल बे जाबाय बाय'मेडिकेल बाय'लेब होनना बुङो नैबे बाय'लेब ओरैबो खर' बायदिसिना डाक्टारफोरनि लाइननि बियो माने दा ओंखारफिनबाय आं ओंखारफिननानै आं दा दसे दोनथ'नोसै रायजोफोर दा बेखिनियाव दोनथ'नोसै आं टाइम मोनबा दा बेलासिफ्राव मोजां सिनारि बिदिनो दिन्थिहरबावगोन आं दा बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों।